Halo. Pelaku sekolah ya. Yang dia pun untuk pokok itu biar mana Rajani dol na. Karena sini Sini. Mane tipra mutha buri ekra teneng roya ana jaga. Mane onni tipra mutha nin bagai. Hambai da. Ini sing door to door campaign खायलेहा माइरा पञ्चायतनि राजेन्द्रपारा तिनी सिनी गोबांमा आनि लगे फाइजाक आनि ताकु बुखुरो इ पारानि अङै ते आनि लगे सं सिनि पारानि अङै जों इरो तिनी door to door campaign खायमानि बिसिंते जों सक्सेस न होनमानो कारण जतनि रेसपन्स काहामनो जत बुबाग्राना हामजागो जों प्राय इरो कय परिबार जनि फाया जों प्राय 300 प्लस फेमिलियो जों थांखा तिनी ब्रंनि रेसपन्स सब समय पजिटिव न मानखा ते ए माइरा पञ्चायतनि अङै राजेन्द्र पाराना जथना हामबाय ते बुबाग्रानि मुङै जबानजिबा याफारो जाते अमहाय जे जों डोर टू डोर केम्पेन खायमानि अ सक्सेस ब्रक खायरमानि इ पारानि बररगनो जिनि ताखुक तिनी उलेन दङ बिनि बिसिंते जों सक्सेस खायलेहा ते तिनी सिनि ओकरा मंक्रै दङ ते दनि दन दङ बरगनि बिसिंते तिनी इ महाय डोर टू डोर केम्पेन जों सक्सेस खायहा एवं इ जे बंनि पारा फायै असक जे बखातंग थका कारण महाराजानि अङै ब्रक सब समय नायो महाराजानो बुद्ध नायहिनो महाराजानो सक्सेस खायरो नायहिनो असंनो जतना हामबाय लुकुरकनो